खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 मार्च 2026 मायथाइ एबा 13 सैत्र दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। साननि जागायनाया गोदान बिबानफोरजों जानो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रां जानाया थालांनाय खामानिफोरखौ गोख्रै खालामनायाव मदद होगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि गोनां थिरांथाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नखरनि गेजेराव मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जागोन। सानजौफु समाव नोंथाङा गोजाम सोमोन्दोनिफ्राय गोनां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा गाव गावनि थांखिनि फारसे गोसो होनो नांगोन। बेलासि समाव गोसोआ गोसो गुदुं थागोन आरो गोदान सानथांखिनि सायाव साननाया दावगानो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ गोबाव जानाय खामानिखौ गोरलैसिन खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव सासे बैसोगोरा सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ। रांखान्थियारि थासारिया सानजेरनिख्रुइ साबसिन जागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। सोरबा मोजां मोनजाग्रानि बोसोन नोंथांनि थाखाय मोजां जागोन। सावस्रिनि बेलायाव नेमखान्थि लाखि। मोनाबिलियाव नों गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। मोनसे गोजाम नाजानायनि मुलाम्फाया लासै लासै नुजागोन। साननि उन बाहागोआव मोनसे फिसा जाफुंसारनाया गोजोननाय लाबोनो हागौ। नखरनि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिनि रोखा-रोखा जानाया खामानिफोरखौ गोरलै खालामगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नोंथाङा नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। लोगोफोरजों मोजां रायज्लायनो हायो। बेलासि समाव नोंथाङा माखासे गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। साना समानथि थागोन। नोंथाङा मोनसे सानथांखियाव सिगांथिं दावगालांनो थाखाय फोथायथि मोनगोन। नोंथांनि गोसोआव गोदान गोहो थागोन। सोरजिलु सानस्रिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव लासै-लासै दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि एबा गोसोआरि सानस्रिनि फारसे गोसो गुदुं जानो हागौ। थालांनाय खामानिखौ मोनाबिलि समसिम फोजोबनायनि जाथावना दं। नोंथाङा गोजोननाय मोनगोन। सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। साननि जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फोथायथिजों आवगायलांनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सोदोबफोरखौ गोनांथि होनो हागौ। रांखान्थियारि दिदोमथि सोलिबाय थागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा लाबोनो हागौ। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। नोंथाङा बिथांखिनि फारसे गोसो गुदुं जागोन। खामानिया मोनसे दिदोम गोख्रैथिजों आवगायलांगोन। गोसोआ गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सना आरो खमला गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै मावनाय खामानिया जाफुंसार जागोन।
नोंथांनि नाजानायखौ खामानि थिलियाव बाख्नायथाव जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नखराव हेफाजाब होनायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोआरि दिदोमथि मोनाबिलिसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोना मुलाम्फा गोनां जागोन। फिसा-फिसौ खामानिफोराबो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै समानथि सानस्रि आरो गोजोन आखुआ नोंथांखौ मुलाम्फा होगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान खाबुआ जागायजेननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगागोन। नखरनि गेजेराव मोनसे आयदानि सायाव गोरोबलायनाय जागोन। लोगोफोरजों थुलुंगाखांनाय सावरायनाय जागोन। मोनाबिलियाव गोजोन मोनगोन। गोजाम सोमोन्दोजों मुलाम्फा गोनां रायज्लायनाया जाथावना। साना मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य लाखिनाया जुनियायै मुलाम्फा जागोन। नोंथांनि खामानिफोराव लासै-लासै रोखाथि फैगोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नखरनि आबहावाया नर्मेल जागोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनायनि राहा मोननो हागौ। मोनाबिलियाव नों गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। मोनसे गोनां सावरायनायनि फिथाइया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै गोसो गोरबोजों मावनाय खामानिया मोजां फिथाइ होनो हायो। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखराव रंजानाय थागोन। फरायसाफोरा गोदान थुलुंगा मोननो हागौ। दावबायनायनि खाबुबो दं। नोंथांनि गोसोआ मोनाबिलिसिम खुसि थागोन। नोंथाङा मोनसे गोदान खाबुखौ सानगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ सिनायजानो हागौ। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नखरारि बिबानफोरा गोरलैयैनो सामलायजागोन। मोनाबिलियाव माखासे गोनां खामानिफोरा आबुं जागोन। गोसोआरि गोजोननाया थागोन। नोंथाङा माखासे गोजाम खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ मावफुंनायनि खाबु मोनगोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फाया लासै-लासै बांनो हागौ। नखराव गोजोन जागोन। नोंथाङा सोरबा सासे लोगोनिफ्राय थुलुंगा गोनां बोसोन मोननो हागौ। मोनसे गोदान मावथांखि मोनाबिलिसिम रोखा जानो हागौ। गोसोआव सोरजिथाया बांगोन। साना बाहायथाव जागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि नुजाथिनाया गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआ रुजुनायाव गोजोन आरो मोजां थागोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनायाव गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा जागोन। नखराव दुंब्रुदथि थागोन। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा गोसोआरि गोरलैथिखौ मोनदांगोन। माबा मोनसे गोजोन सावरायनायनिफ्राय नोंथाङा गोजोननाय मोनगोन। साना गोजोनथाव जागोन। इयुननि थाखाय गोदान मिजिंआ गोसोआव सोमजिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।